आयुर्वेदिक मेडिकेल कलेज बेयाव आङो जेब्ला 2014 बा 2014 आव आङो माने जितु गुवाहाटी जितु आयुर्वेदिक मेडिकेल कलेज दङ जाय जालुगबारियाव नाथाय जोंनि समाव माने आयुर्वेदिकखौ कुनु भेलु खालामाखैमोन जेब्लानोखि 2000 जितु माने 18 निफ्राय बा 18 निफ्रायसो बिदि माने आयुर्वेदिकखौ गासै सरकारि लेभेलाव माने साकरि सोसननायखौ माने हाबाफारि लाबाय सरकारा जोंहा बिदिनो जोङो कमप्लिट खालामनानै जोङो बिदिनो गोबां माने सोखाजानायनि मोनसे राहा होदों आरो जोङो माने आङो बे जायगायाव सानैसो बेमार ओरैबायदि नायदोंमोन नोंथांमोना नुदोंमोन बिथाङा नोंथांमोननि जितु बिसमुरि जायगानिनो लखिपुरनिमोन आं बिथांनि लोगो सासे दङ बिथाङा आंजों सावरायनानै बेनिफ्राय 3 बोसोर बिथाङा बेरामाव गोग्लैनानै दंमोन आंखौ लिंबोनायनि उनाव माने आङो बेखौ नायखांनायनि उनाव 10-15 मिनिटसो नायबाय थादों बे बेरामिया ओरैबायदि बुङो दसेनो आथिं सानाय बुङो दसेनो नैबे जितु पाल्स जिखौ माने नैबे माबाया माने मोनसे साइडआव आगसि साइडआव माने ब्लक जानानै दंमोन माने बेयाव ब्लक जाना दंमोन मोनसे साइडजोंल'सो माने बे उहा लाना थाबाय थादोंमोन आरो ओमफ्राय आं नायबाय ओमफ्राय दसेनो बेयो ब्लक जाबाय आरो दसेनो आथिं साबाय बिदिनो खर'बो सानायबो जायो ओमफ्राय थाबायनोबो हाखाया मानसिया बेनि उनाव आङो सानबाय मानसिफोरसो खालामदों नङा बिदिबो सानलायलांबाय आरो दसेनो बेरामिया बेलेग जानो हायो ओमफ्राय गिनायबो मोनदों रिक्सबो लानो गिनायबो मोनदों गुबुन जायगा जुदि मायबाफोर जायोबा हाबो मोनसे रिक्स बेनिफ्राय बे लोगोआबो बुंबाय आं नोंथांनि सायाव गोबां भरोसा आरो मायबाफोर जायोबा आंबो रिक्स लागोन जाबाय आरो बेनिफ्राय जि जायो ओमफ्राय आङो लोगो फन खालामबाय सारखौ ओमफ्राय लोगो बिथाङाबो मिथिसिखौ होबाय होखांनायनि उनाव सप्तासेनि उनावनो गासै बेरामानो कमप्लिट बिदि आरो बिदि माने आङो नैबे बिदि नायनि सायाव गोबां भरोसा दङ मानो होनब्ला गोबां आयुर्वेदिक ओंखारदों जेनेबा कामिया लाइफस्टाइलावबो बिदिनो गोबां रोखोमनि माने आयुर्वेदिक मेडिसिन ओंखारदों माने माबायदि गासै माने गोबां थाखा खामायनायनि माबायाव फैदों खिन्थु बेरामा साक्सेस जायाखै माने कामिया लाइफस्टाइल दङ आरो गोबां रोखोमनि माने स्टाइल ओंखारदोंमोन खिन्थु बेरामाव खुनु साक्सेस जायाखै खिन्थु नैबेबा आं खुद निजेनो माने सिकित्सा खालामदों बेरामिया दाथाराखै आरो सासे बिथां दङ दायो बिथांखौ आङो आखुनि उथिबाव माने बिदिनो माने आथिं रुबायनायनि थाखाय जोङो एल'पेथिकआव माखौ होनाय जायो पेन किलारफोरखौ होनाय जायो बिदिनो भिटामिन B12 खमिब्ला जोङो मा होनाय जायो निउर'बिलिन टेब्लेट निउर'बिलिन इन्जेक्सन बिदिनो गोबां रोखोमनि B12 नि इन्जेक्सनफोरखौ होनाय जायो खिन्थु होयोब्ला मा जायो लानाय लोगो गाखांनायनि उनाव मा जागोन बिनि बेरामा कमप्लिट माने गानाय जाया बेखायनो जोङो उपाय गैयैनि किसुमान जोंनि पेसेन्टफोरा मा जायो माने थब गानायखौ माने नांगौ जायो बेनिखायनो जों माबाखौ होनाय जायामोन माने आयुर्वेदिकखौ होनाय जायामोन बिदिनो गोबां रोखोमनि बेराम दङ जिहेतु पाइल्सनि थाखाय पाइल्स टेब्लेट बिदिनो पाइल्स मलम बेबहार खालामनो गोनां जायो आरो बिदिनो साइस्टन माने बेफोर माने गोबां रोखोमनि माबाखौ माने बेबहार खालामनाय जायोमोन आरो बेखायनो आङो गोबां खायफा आंनि लोगो जाय मानसिखौ आंनि गोसो गोरबोजों मोजां मोननाय बा आंनि न'खरनि बायदिखा आं मा खालामोमोन आयुर्वेदिकखौ आं सिकित्सा खालामनो होयोमोन मानो होनब्ला कमप्लिटलि माने आयुर्वेदिकआव मा जायो कमप्लिट नोंनि देहायाव थानाय गासै बेरामा कमप्लिट जायो बिखेखय हाई प्रेसार आरो डायबिटिस बे मोननै बेरामा मानसिनियाव जुदि सोमजियोब्ला मा जायो जोबजासिम थैनायसिम थालांगोन जेब्लानोखि माने हाई प्रेसार आरो जितु डायबिटिस बे मोननै बेरामा जेब्ला मानसिया थैना थांगोन अब्लासो बे बेरामा माने जोबस्राङो बेखायनो जोङो जुदि लं टार्म्स जुदि थांना थानोब्ला जोंनो मानो आयुर्वेदिकनि गोबां प्रयोजन जायो
बेखायनो आङो गोबां मानसिफोरखौ जितु हाई प्रेसार आरो डायबिटिसा ओरैबायदि मेडिसिन ओंखारबाय जितु आयुर्वेदिकआ माने थांना थानायनि राहाखौ माने दिहुनबाय आयुर्वेदिकआ जिहेतु हाई प्रेसार आरो डायबिटिस आरो केन्साराथ' माने केन्सार जायोब्लाथ' केन्सारावबो कमप्लिट ओमफ्राय जितु स्टन जायोब्ला स्टनावबो कमप्लिट जायो बेखायनो जोङो गोबां मानसिफोरा मा खालामो आयुर्वेदिकखौ फोथाया मानो होनब्ला माबायदिहै जानाय लोगो लोगो माने माबा जायो माने गाया बेखायनो माने आयुर्वेदिकखौ फोथाया जितुनिखि एल'पेथिक बेबहार खालामगोन सानायाव जुदि लोगो लोगो बिजि थुयोब्ला मा जायो लोगो लोगो गायो खिन्थु बिनि बेरामा जोबनानै थाङा आरो बेखायनो आङो बिथां सारमुआ आंखौ लोगो हमबाय जेब्लानाखि आङो आंनि जायगाया जाबाय उदालगुरि जितु मासबाद उदालगुरि डिस्ट्रिक्ट मासबाद आंखौ बिदिनो सासे बियादिनि न'खराव थाफायो आं बिदिनो माने मेडिसिन लाइनखौ आङो गारनोसै होननानै माने जानगारना थाफायदोंमोन माने ओरैबायदि रिक्सि मानसि सासेखौ रिक्स लानाया माने गोबां रिक्सि जायो बेखायनो सान हर उन्दुनाया मोजाङै उन्दुनो जाया बिदिनो माने गोबां रोखोमनि बेमारिनो आङो 22 बोसोर नांबोनाय बायदि जायो बे बेमारिफोरखौ लानानै मानसिनि देहाखौ लानानै आङो 22 बोसोर खामानि मावबोदों आरो बेखायनो आङो सानदोंमोन एसे जानगार जायगायाव थानानै आङो माने बिदिनो आङो माने एसे माने गोजान जानोसै आङो बेरामिफोरखौ नायला जेबो नायला बिदिनो सासे माने साधारन मानसि बायदि जाना थानो होननानै आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जितु सरलपारा जायगायाव नोंथांमोना बयबो मिथिगौ सरलपारा जायगाया माबायदि जायगा माने बेयावथ' गोबां प्रब्लेम फारसेनिफ्राय प्रब्लेम प्रथमा जाबाय दैनि नैथिया जाबाय लाइटनि आरो थामथिया जाबाय हान्थामेलानि लोगोसे आरो ब्रैथिया जाहैबाय बिदि माने मेडिसिननि बा मेडिकेलनि थाखायबो गोबां माने माबा असुबिदा बिदिनो सानसेखालि आङो बिदि जोंनि सार आंनि डिमिनिसननि बिथां अनग्रा नार्जारि फादार बिथाङा माने आंजों सावरायबाय आंखौ माने गोसो होआखै आङो माने आङो मेडिकेल लाइफखौनो आङो गारनोसै आरो माने मावला आङो मानसिनि सासे लाख थाखा जिउजों गेलेनाया साधारन खोथा नङा सासे बेमारिखौ नायोब्ला जोङो हर सान उन्दुनो ओंखारा जेब्ला न'आव थांगोन बे सासे मानसिखौ पेसेन्टनो जोङो जा मेडिसिनखौ होदों गाबोनबा मा रिजाल्ट सफैगोन बेखौबो मोनसे जोंहा टेनसन माबायदि टेनसन बेसेबां माने मेडिसिन जों एल'पेथिकआवथ' माने बेसेबां बुरजा मेडिसिन हरनो गोनां जायो सासे बेमारिनि थाखाय सासे बेरामनि थाखाय लोगोसे लोमजानायाव जों हरफानांगोन एन्टिबायटिक हरफानांगोन लोगोसे भिटामिन जुदि बेहा बिपिआ खमब्ला जोङो भिटामिन हरफानांगोन गेसनि हरफानांगोन बिदिनो लिभारनि हरफानांगोन बिदि गोबां रोखोमनि मेडिसिन माने हरनो गोनां जायो आरो लोगोसे बेयावनो सेलाइन बिजि गासै सेलाइन गंसेयाव जुदि थुनो गोनांब्ला जोङो 6टानिफ्राय 7टासिम जोङो माने मुलिखौ बेबहार खालामनो गोनां जायो बेखिनि मेडिसिना गासै देहायाव मानसिनि देहायाव हाबहैयोब्ला बे मानसिया मा जागोन बेखौबो जोंहा मोनसे टेनसन गोबाङा गोबां बुङो गोबां रोखोमनि जोंनि पाब्लिकफोरा मोनसे सेलेन होबानो बेहा 1000 थाखा मोनगोन खिन्थु बे मानसिया जे बे डक्टरा जों बेसेबां रिस्क लानानै बे बेरामिखौ नायदों बिसो मिथिगोन जेब्लानाखि सानाव जोङो खमसे खम सानाव जोङो 10निफ्राय 12 जन जोङो बेरामिखौ नायो पेसेन्टखौ नायो बे 10-12 जननि पेसेन्टनि रिक्स लानाया साधारन बे खामानि गोबां समाव खामानि होआ जायो बेवहायनो माने डक्टर जायोब्ला गोबां रोखोमनि रिक्सखौ लानो गोनां जायो आरो गोबाङा बुंबाय एसे माने टेटेस्टखौ फोबानो आरो बिपि नायबानो 1000 थाखा फैगोन खिन्थु डक्टर मानसिया बेसेबां रिक्स दङ बेखौ माने डक्टरासो मिथिगौ बेवहायनो आङो एसे जानगारनानै थाफायबायमोन आङो सरलपारायाव उपाय गैया लास्टआव आरो बिदिनो मेडिसिन लाइनखौ आङो खामानिखौ मावनो गोनां जादों सारा आंखौ माने सानसेखालि लोगो मोननानै बिदि जोंनि माने कम्पानि मोनसे दोङो बे मोनसे कम्पानियाव नोंथाङाबो जइन जादो होननानै बुंबाय आङो गोबां सम बिथांनो आङो होदों खमसे खम 3-4 मासनि उनावसो आङो
मोनसे रिजाल्टखौ हरदों आरो गोबां रोखोमनि माने आङो गोबां जायगायाव आङो माने फन खालामहरदों जोंहा बिदिनो आयुर्वेदिक माबा दोङो ना माने कम्पानिफोर दोङो बिखेखै डाबर कम्पानि दोङो एल'पेथिकआवबो होयो डाबर कम्पानिया ओमफ्राय हिमालय कम्पानि दोङो गोबां रोखोमनि जोंनि बे जितु एल'पेथिक कम्पानियाव आङो बिदिनो माने किसुमान नेटनि जुगिदिहै बा गुगोलनि जुगिदि आङो माबा खालामजोबदों बेनि उनाव बेयाव माने बिदिक 9खौ ओमफ्राय डाबर कम्पानिया मोनसे आङो माने एसे मेसेज हरबाय आरो हरनानै बिनि उनावसो आङो बिथां अनग्रा सारनि सायाव माने आङो माने रिजाल्टखौ हरदों आरो जागोन दे नोंथाङा फैनो हासिगोन होननानै बिदिनो आङो नायबाय गोबां रोखोमनि जोंहा माने बिदि आयुर्वेदिक डक्टर दङ जोङो सावरायबाय जोंहा गोबां जोंनि जितु आयुर्वेदिक डक्टरफोर दङ बेफोर डक्टरफोराबो दायो किसुमान माने बे आयुर्वेदिकखौनो आखौ माने माबा खालामफिनदों जोङो किसुमान बेरामिखौ नायनोब्ला जोङो अनलाइनजों जोङो बिहरोमोन किसुमान मुलिफोरखौ जितु मेडिसिनफोरखौ बिहरना बेयावथ' अनलाइनजों बिहरनो हानाय केपासिटि गैया बेखायनो आङो एसे माने माबाना थादोंमोन ओजोंबा जोंहा अनलाइनजों बिहरब्लानो गासै बुस्थुआ सफायजोबो जेनेका अर्जुन दंफांनि बिगुर गोबां रोखोमनि बिथां सारा बुंबाय जितु सजना दंफां जोंनि माने बर'आव सजनाखौ मा होनो मोदै दंफां मा होनना सजना ना बिदि माने सजना दंफांनि एसे तुलसि दंफांनि गोबां रोखोमनि पाउडार दानिया माने मोनफैजोबखायोसै माने नोंथाङा मात्र बुंहरनो नांगौ होमबानो गासै अनलाइनाव माने मोनफैजोबो बिदिनो आङो गोबां रोखोमनि किसुमानखौ बिदिनो आङो सिकित्सा खालामोमोन बिदिनो माने गोबां रोखोम अर्जुन दंफांनि आरो गोबां रोखोमनि जितु नयनतरा होननानै बुङो असमियाव बर'आव माने जितु दाउदै बिबार होननानै दाउदै फुल होननानै बुङो बेफोरबो गासै बेरामाव खामानि खाथियाव हाइ प्रेसारनि थाखाय डायबेटिसनि थाखाय गोबां रोखोमनि माने आयुर्वेदिक माने मोनफैजोबोमोन आरो अनलाइनाव बिदि माने पुरा कमप्लिट पेकिं खालामनाय